दिनै कार्बि आंलंनि अबस्थाया मा जादों? कार्बि मानसिफोरखौ जोंनि बिदा फंबाय, कार्बिफ्रा जोंनि आंगो मानसि, जोंनि लोगो बिथांमोना दिनै बिथांमोनखौ बुंदों जे कार्बि गो बेक। जों बेखौ सहायनो हायाखै। सोर बेलाय कार्बिखौ गो बेक होननाय? दिनै कार्बिखौ बुंदों, गाबोन जोंखौ बुंगोन, गाबोन सोरबा राभाखौ बुंगोन, गाबोन सोरबा मिसिंखौ बुंगोन। बेखौ जों बेबायदि लाय होनो हाया। बेखायनो बेफोरनि आयदायावबो जोङो डेलिगेट्सआव कमप्लिटलि जों बिराद मोजाङै सावरायगोन। आरो दिनै कार्बि आंलंनि अबस्थाया मा जादों? कार्बि मानसिफोरखौ जोंनि बिदा फंबाय, कार्बिफ्रा जोंनि आंगो मानसि, जोंनि लोगो बिथांमोना दिनै बिथांमोनखौ बुंदों जे कार्बि गो बेक। जों बेखौ सहायनो हायाखै। सोर बेलाय कार्बिखौ गो बेक होननाय? दिनै कार्बिखौ बुंदों, गाबोन जोंखौ बुंगोन, गाबोन सोरबा राभाखौ बुंगोन, गाबोन सोरबा मिसिंखौ बुंगोन। बेखौ जों बेबायदि लाय होनो हाया। बेखायनो बेफोरनि आयदायावबो जोङो डेलिगेट्सआव कमप्लिटलि जों बिराद मोजाङै सावरायगोन। आरो दिनै कार्बि आंलंनि अबस्थाया मा जादों? कार्बि मानसिफोरखौ जोंनि बिदा फंबाय, कार्बिफ्रा जोंनि आंगो मानसि, जोंनि लोगो बिथांमोना दिनै बिथांमोनखौ बुंदों जे कार्बि गो बेक। जों बेखौ सहायनो हायाखै। सोर बेलाय कार्बिखौ गो बेक होननाय? दिनै कार्बिखौ बुंदों, गाबोन जोंखौ बुंगोन, गाबोन सोरबा राभाखौ बुंगोन, गाबोन सोरबा मिसिंखौ बुंगोन। बेखौ जों बेबायदि लाय होनो हाया। बेखायनो बेफोरनि आयदायावबो जोङो डेलिगेट्सआव कमप्लिटलि जों बिराद मोजाङै सावरायगोन।